गोदोनि बास जोंनिथिं बेबायदि बासआ गैलानो बार गुदुं गरम जोङो दायो थांगोन हावरा स्टेशनाव ओमफ्राय ओइ हासुमुत्रा लासिं सिं हासुयो गिलाससो जागौमोन बेबो फिथाइ थायलायो बे बिफाङाबो मिन्थियामोनलै आं आंबो दिनैसो नुफेरदों स्टेशन की बाहर ही है अरे गेट के पास गेट के बैरियर लगा हुआ ना उसके बगल में है गला लेंहरदों कलकाता स्टेशन जों थांगोन हावरायाव फुरानाथार खोमा नङायनो गोदोनि बास जोंनिथिं बेबायदि बासआ गैलानो बोराय ट्राकनि मोखां ने माइसि बास न'फोरा बोरायथारलै ने ना माराम बिदिनो जानाय नामा गरमाथ' अयथासार गरम मोनखाबाय जि गरम गोजा जाजोब्बाय मालायबा माबोरै फै नै बेगनि खिथु फै उन्दुबावोसो जोङो दायो फैदों सैनिक आरामघराव आरोना मालाय ओमफ्राय हा बेग गुसुं फिसा बेग सिङावसो दा हावरा मेट्र' एर'सो देखायबावदों एर'सो गोथौथाराव नामासै आच्छा 근데 फैसा हरदो बेनो दाथ' बेखौनो इधर
गाखोथां जि गरम मोनफैबाय नै जों ओइ बाबा फै बाबा ओरै फै थ' लादो मा हाबलांदो ओमफ्राय बेडशिट आरि मनायाव होखादों नै कुलार दं सफा सेट बिसना सफा सेट लहानि हाब क्वाटारावनो गैया माथो बिदि बिदि दङ टिभि अके आरोना ओमफ्राय बिथिं टिभि ओमफ्राय जों मोनफैदों 2:10 दुगैनोसै मानोसै साबोन गैथ' गैया फैदोबा फै थांना फै बेनो आरोना मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय जि गरम आयै कुलार होदों नै ओमफ्राय जोङो हावरा सेनिगारामफोरावनो हरसे थाथ'नानै फैदों आरोना अखानायैखासोमोन ट्रेना लोगोफोर थ' दिनैनिया बेखिनियानोसैमोन नेक्स्टआव आरो होबावलायसिगोन आरोना लोगोफोर बाय बाय